हाग्रामा बिथांखौ लानानै बा बिपिएफखौ लानानै बिथांमोनखौ राजा फिसाफोर बायदि बिटिसि आवहाय सिक्स शेड्युलनि पावारखौ इनटेक्ट खालामनानै बिथांमोना गोसो बायदि सासन खालामनो मोनदोंमोन। आरएसएसनि दैदेनगिरिनि आथिं हमहैनाय हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय जागोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय माने बिपिएफखौ बुंनाय। आरो नङाबा बिथांमोना ओरैबो साननो हागौ, गर्जनालाय मालानि पलिटिसियानस? हाग्रामा महिलारि बिथांनि आथिं हमनानै खुलुमहैनायखौ बिथांमोनहा बोर होआखै, बरंसो बिथांमोनखौ बे मोनसे फानजारियाव सानाय बायदिसो खालामनानै दिनैहाय रायजो राजानि गेजेराव हाग्रामाखौबो जोगारनानै, चन्दनखौ जोगारनानै, अर्थात बिपिएफखौ जोगारनानै प्रमद आरो गबिन्द सारखौसो लोगो लानानै बिथांमोना एकर्डखौ, बिटिआर एकर्डखौ खालामबाय। One of the most blunder दिनैहाय बे जाहैबाय मैया दाखालिनि थगायजानाय। खनसेयाव जोङो खेमा होगोन, बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन बा भटास रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन। खननैयावबो बे মানুহ हिसाबै भुल হয়েছে, human is to err, mistake happen। তিনিবাৰ আকৌ ইমান ডাঙৰ ভুল কাম কৰিছে আপুনি, এইটো কোনে কাম ক্ষমা কৰিব এতিয়া? गिबि गिबिथारावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो बड'लेण्ड कंग्रेसनि जानानै चिरां डुवार्सनि पर्टेल निउसनि बयनिसिमबो बिथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोदों आरो गासै बड'लेण्ड हालामनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै आंजों दङ लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो आफादगिरि सन्जिब औवारि बिथां आरो चिरां 14 ब्लकनि प्रेसिडेन्ट आंनि फंबाय एनस। जोङो दिनैहाय गुदिथारावनो दिनैनि बे प्रेस मिट लिंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय, मैया दाखालिसो बा मैया दाखालिनिफ्रायनो बिराद दुंदुं हाव हाव मोनसे बाथ्राखौ लानानै जे बड'लेण्डआव सोलिबाय थादों। दा बे जिनिसखौसो आङो जोंनिफ्राय कंग्रेसनि जानानै फंनैसो, आं गोसो गैयामोन, इसुखौ बारा मोजां मोनाखैमोन आं, खिन्थु बुंनो गोनां जादों। बेखायनो दिनै बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। आरो बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंहा बिपिएफनिफ्राय बावैसो सिगां बिपिएफनि मुरब्बि, बिपिएफनिनो आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नागपुराव थांनानै आरएसएसनि दैदेनगिरिनि आथिं हमहैनाय आरो बेजों लोगोसे हम मिनिस्ट्रियावबो मोनसे 3 पेजनि लाइजाम गथायनाय, बेफोरखौनो लानानै आङो बुंनो सानदों। आंहा सोरबा गेदेर मानसिखौ, बैसोगोरा मानसिखौहाय खुलुमनायाव, सनमान लानायाव बुंनांगौ जेबो थाया, रावहाबो जेबो थाया। आङो बेबायदिनो सानदोंमोन, बे आथिं हमहैनाय बा खुलुमनायजोंनो जोबलांगोन। आं आखायनो बारा खेलबो खालामाखैमोन। बेनिनो सानसे उनाव दां निस्सय बे जेब्लानाखि बिथांनि जे लाइजाम, हम मिनिस्ट्रिनो अमित शाहनो होनाय लाइजामा जेब्ला भाइरेल जायो, अब्लासो आं नै माथो बेजों लोगोसे बे जिनिसाबो फल'आरबाव दंफायो नामा होननानै। आरो बाथ्राया आङो दिनैहाय बिपिएफखौहाय बुंनाय जागोन, अर्थात हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय जागोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय माने बिपिएफखौ बुंनाय। बिथांमोनहा मोनसे रेखाजों खारबाय थादों, मोनसे नस्थ' ग्रहजों सोलिबाय थादों। आं बेखौनो दिनै होनो लुबैदों। बेबायदि मोखांजों मोखां रायलायनायनि परिबेसबो गैला दिनैनि दिनाव। आंबो कंग्रेस जाबाय, बिथांमोनहा बिपिएफआव थाबाय आरो बिथांमोना बिजेपिजों सरजाबफानो नाजाबाय थानायावहाय कंग्रेसजों सिथाबफा सिथाबफा थानायखौबो मोजां मोननाय नङा। नङाब्ला निसय हाग्रामा बिथांजों टेबोलाव जिरायोमोनब्ला माखासे जिनिसा सर्ट आउट जागौमोनबाबो आंबो बिथांनो एडभाइस होनो हागौमोन। आरो नङाबा बिथांमोना ओरैबो साननो हागौ, गर्जनालाय मालानि पलिटिसियानसै? मैया दाखालिनि गथ'सो एम्बु थेबगां, नोंलाय मा मिथिगौ? बे खोथाखौ नायोब्ला बिथांमोनहा गर्जननि एडभाइस लागोन बा सोरबा सन्जिब औवारिनि एडभाइस लागोन, लाखानाय नङा। दा आंहा उफायानो गैया, बिथांमोननो बे बोसोन महरैसो आङो दिनै बे प्रेस मिटखौ लिंनो सानदों। बिथांमोननो एडभाइस नांगौ, बिथांमोननो बुजिनायखौ नांगौ। दा बे जिनिसखौ बुजिहोनो, एडभाइस होनो हाग्रामा बिथांखौ, अर्थात हाग्रामा सारखौ, आदा महिलारिखौ, बिपिएफनि लिडार बिथांमोनखौहाय दा बुंनांगौ बाथ्राया बेनो, बिथांमोना दिनैसिम मैया दाखालिनि जे लाइजाम होनाय बा सोरबा आरएसएसनि दैदेनगिरिनो आथिं हमहैनाय, बे एक्सपस जानाय जिनिसा, बे भाइराल जानाय जिनिसा मोनसे लजिक दङ। मोजां, गिबिथारावनो मोजाङै मोजां जुदि बिथांमोनहा थांनानै खुलुमहैदोंमोनब्ला निस्सय बिराद गिदिर मोनसे अफिस बियो आरो एफा गिदिर नेतानि अफिसावहाय सिसि केमेरा बायदिसिना थाखागोन। दा बे जिनिसा बोरै एक्सपस जाखो? बे जिनिसा बोरै भाइराल जाखो? आसिरबादखौनो होदोंमोनब्ला बेखौ मानो भाइराल खालामखो? बा एफा गिदिर लाइजाम, गुरुत्वपुर्न लाइजाम। सिङाव बुजा बुजि जानो लाइजाम बे आसायैसो हाग्रामा महिलारि बिथाङा, अर्थात बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना सानज्लायनानै लिरनानै सिगनेसार होनानै होदोंमोन खोमा। बे जिनिसा दिनैहाय भाइरालसो खालामजाबाय। थारमाने बिपिएफनि नाजानायखौ, बिजेपिजों सामोल जानो नाजानायखौ, हाग्रामा महिलारि बिथांनि आथिं हमनानै खुलुमहैनायखौ बिथांमोनहा बोर होआखै, बरंसो बिथांमोनखौ बे मोनसे फानजारियाव सानाय बायदिसो खालामनानै दिनैहाय रायजो राजानि गेजेराव एक्सपस खालामदों। एक नम्बर गोरोन्थि। दाना बिथांमोननि गोरोन्थिया, बिथांमोननि गाब्र'नाया बाहायनो जागायाखै। जेब्लानाखि बर'नि थामथि गोरोबथि जानो थांबाय थादों, बर'नि थामथि गोरोबथा, अर्थात दि बिटिआरनि गोरोबथा, बेनि लाहार फाहारनि सिगांनो मोननै दल दंखायोमोन। मोनसेया गबिन्द गद, गबिन्द आरो प्रमद गद, आरो मोनसेया जाहैबाय हाग्रामा चन्दन गद। माबाखौ लानानै, धीरेन बर'खौ लानानै मोनसेया, गबिन्दखौ लानानै चन्दन माबा प्रमद बर'खौ लानानै मोनसे गद। बे समाव आंबो दंमोन हाग्रामा बिथांजों, आंबो दंमोन चन्दन ब्रह्म बिथांजों। बिथांमोना जोंखौ होनबाय थादोंमोन जे जोंखौ बाद होनानै अखम आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खुनु पयधे प्रमदजों थाङा, प्रमदनि डिजाइन मथे एकर्डखौ खालामा। दा हाग्रामा बिराद गोसो होबाय। ओमफ्राय जोंहा डाब्लिउपिटि नि मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङाबो बेखौनो होनबाय, "नङालै गर्जन, आं डाब्लिउपिटि नि मन्थ्रि, आंनि सिगनेचार नङाबा बे उमुगा बा नोङो स्टेट एसेमब्लियावहाय खुनु मथामत गैयाबालानो आरो आंनिफ्राय एप्रुभेल गैयामालानो बिथांमोना बाहाय जेबो खामानि मावनो हाया। बेखायनो गर्जन, धीरेन आदा दागाब्राय, जोंखौ लाफानानै नङागौमानि बिथांमोना बर'नि थामथि एकर्डखौ खालामनो हाया।" फुरा हब होदोंमोन जोंनो। जोंबो सानदोंमोन नंमारगौ, बेबायदिनो थांगोन, अफिसियेलि थांगोन, जिहेथु बिथांमोना सरकाराव दङ, एलायन्सआव दङ, बेबायदि लाबाय थादों जोङो। जोबनायावहाय मा नुबाय? जायाखिसै। हाग्रामाखौबो जोगारनानै, चन्दनखौ जोगारनानै, अर्थात बिपिएफखौ जोगारनानै प्रमद आरो गबिन्द सारखौसो लोगो लानानै बिथांमोना एकर्डखौ, बिटिआर एकर्डखौ खालामबाय। एक नाम्बार बिपिएफखौ थगायनाया बाहायनो जाजेनखादों। दाना दुइ नाम्बार थगायनाय, इलेकसन फैबाय, बिटिआरनि, बिटिसिनि इलेकसना फैबाय। दाना इलेकसना जोब्बाय, रिजाल्टनि समावहाय बिराद मोजां मोजां फन रायलायदों। सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो रायलायो, हेमन्त বিশ্ব শৰ্মা बिथाङाबो रायलायो যে "হাগ্ৰামা ডাঙৰীয়া, এলায়েন্সটো আমি আপোনাক লৈহে এলায়েন্স কৰিম আৰু আপোনাক লৈহে আমি सरकार बनाम।" जेब्ला जोङो रिजाल्टनि खाथि खाथि थांबाय थादों, समिकरणा मिलाया मिलाया, गोजौ गाहाय जाबाय थादों, अब्ला जों सोंदों, "सार, ओरै खालामबा मोजां जागोन नामा? ओरै खालामबा मोजां जागोन नामा?" अब्ला बिथांमोना, "नङालै फाग्लाफोर, नै दासो रायलायदों आं। नङालै फाग्लाफोर, नै उमुखजों आं दासो रायलायदों। जोंखौ नङाबा इउपिपिएलखौ लानानै बिथांमोना मालाबाबो गभर्नमेन्ट बानाया।" थाङै थुङै रिजाल्टखौ जोङो मा नुबाय? बावहायबो बिपिएफखौहाय जोगारनानै, बिपिएफखौ थगायनानै इउपिपिएलखौ लानानैसो मालाय गभर्नमेन्ट बानायबाय। दुइ नाम्बार। दाना थिन नाम्बार थगायजानाया बिपिएफआ one of the most blunder दिनैहाय बे जाहैबाय मैया दाखालिनि थगायजानाय। बिराद फोथायनायजों, बिराद आसा आरो भरसाजों बिथांमोनहा थांबाय, आथिं हमहैबाय आरएसएसनि गुरुनाव, जासिगोन दे, समिकरणा एबार मिलायसिगोन। मोनथाम पेजनि लाइजाम लिरबाय, एखेबारे फारि फारि बरनाय बरनाय खोन्थाजोब्बाय। ह बेखौ बिथांमोना अफिसियेलि, बेखौ बिथांमोना डिप्ल'मेटिकलि लायाखिसै। बेखौ मा खालामबाय? अपेननि बे उदां अख्राङावसो भाइरेल खालामनानै होजोब्बाय। बे मा फोरमायखो? खनथाम गिलौ बालौ बिराद गिदिर थगाय जाबाय बिपिएफआ, अर्थात हाग्रामा महिलारि बिथाङा, अर्थात चन्दन ब्रह्म बिथाङा, अर्थात आदा रिहन दैमारि बिथांमोनहा, अर्थात उमुकमोनहा बिराद गाज्रि रोखोमै थगायजाबाय। अब्ला गोसोखांदो, जेब्लानाखि कंग्रेसा आसामाव गभर्नमेन्ट दादोंमोन, तरुन गगै साहाबा गभर्नमेन्ट दादोंमोन, बे समाव हाग्रामा बिथांखौ लानानै बा बिपिएफखौ लानानै बिथांमोनखौ राजा फिसाफोर बायदि बिटिसि आवहाय सिक्स शेड्युलनि पावारखौ इनटेक खालामनानै बिथांमोना गोसो बायदि सासन खालामनो मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना कंग्रेसखौ जेब्ला जोगारनानै बिजेपिजों सामिल जायो, बे दिननिफ्रायनो बिपिएफनि अर्थात हाग्रामानि काउन्ट डाउना स्टार्ट जाबाय। दा बेखायनो आं बुंनोसो सानदों हाग्रामा बिथांखौ, नोंथाङाथ' खोब पलिटिकेलि एडभान्स मानसि, थाखा फैसा आरो पलिटिकेलि एक्सपिरियेन्स दङ। बेनि गेजेरावबो गले गले खनसे नङा, खननै नङा, खनथाम गाब्र'बाय, खनथाम गाब्र'बाय। बे खनथाम गाब्र'नायाव रायजोफ्रा मा होनगोन? दिनै खनसेयाव जोङो खेमा होगोन, बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन बा भटार्स रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन। खननैयावबो बे मानु हिसाबै भुल হইছে, human is to err, mistake happen। তিনিবাৰ আকৌ ইমান ডাঙৰ ভুল কাম কৰিছে আপুনি। সেইটো কোনে ক্ষমা কৰিব এতিয়া? रायजो राजाया नोंथांमोनखौ बोरै खेमा होगोन? आरो बे मैया दाखालिनि जे दृश्य, बे दृश्यखौहाय दिनै गर्जन बुंनायजों जाया। जोंहा रिहन दैमारि बिथाङा ओरैबादि स्लिम स्लिम भाषाजों बुंबाय, सोरबा गेदेर मानसिनि এজন ডাঙৰ বয়স্থ মানুহৰ ঠেঙত ধৰাটো কিবা অপৰাধ হয় নেকি? নহয়, আমিও বিশ্বাস কৰে, ময়ো কেতিয়াবা কেতিয়াবা মানুহৰ ডাঙৰ মানুহৰ ঠেংটো টাচ কৰে, ময়ো অপराध বুলি नाभाबो, सानाखै आं बेखौहाय गाज्रि जादों होननानै। बिथाङा आरोबाव होनबावदों, बाहायनो जोबाखै, আজি बिपिएफे এখন আঞ্চলিকহে দল, बिपिएफआ दिनै मोनसे आঞ্चलिक दलसो, जोङो बिराद फिसा, আমি এটা সৰু দল, আমি নিজাববীয়াই একোই কাম কৰিব নোৱাৰে, जोङो बिपिएफआ गाव हारसिङै जेबो खालामनो हाया, सोरबा नेसनेल पार्टिनि आथिं हमागौमानि, सोरबा बोलो गोरासिननि आथिं हमागौमानि, एडजास्ट जाहैयागौमानि बिपिएफआ दिनै जेबो मावनो हाया, अर्थात डेभेलपनि खामानिखौ मावनो हाया। बड'लेण्डआव डेभेलप लाबोनो, उमुक लाबोनो बिथाङा गावनि खुगाजोंनो सिखार जाबाय। बहाय मा नुदों? गले गले बर' रायजो राजायाबो आंखौ बुजिदाखैमोन, कंग्रेसाव मानो हाबफैखो नोंथाङा? आन्दलनखारि, मानो कंग्रेसाव हाबफैखो नोंथाङा? आन्दलनखारि, नोंथाङा मानो बिजेपियाव हाबफैखो? दिनै खारनखौ बुजिदो। एखेबारे गावनि दृश्यजों, गावनि दिन्थिनायजों बिराद स्मार्ट मावनाय बायदि मोनदोंमोन। हाग्रामाया ह गाब्र'बाय आरो बे गाब्र'नायखौ बिराद मोजां गेबें गोरलै रावजों बर'नि आरो असमियानि रिहन दैमारिया बुंबाय जे आन्सलिक दला जेबो मावनो हाया, पलिटिकेलि कमप्लिटलि बियो सेन्टारनाव बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवसो भरसा खालामो। हागौमा मानि बेनोबा बिजेपिखौ नोंसोर फोथायबाय थांबाय, गले गले खनथामसिम थगायजाबाय, अब्ला सोरखौ भरसा खालामबावनो नोंथाङालाय? नेसनेल पार्टियाव थांबाय, थगायबाय गले गले। जोंनि इउपिपिएलआबोथ' बेखौनो खालामदों, प्रमदाबोथ' बेखौनो खालामदों। इउपिपिएल हारसिङै जेबो मावनो हाया, जोङो बिपिएफ बिजेपिजों सोनारनानै थागोन। दिनै बिजेपिजों सोनारनाय लोगो लोगो जिबायदि परिबेस जा दंमोन बिटिसिआव, बेखौ सेनानै लांजोब्बाय, 16था डिपार्टमेन्टखौ लांबाय। दिनै बिटिसिआ बिटिसि गभर्नमेन्ट बायदि नंला, अर्थात बिटिआर गभर्नमेन्ट बायदि नंला, आसाम गभर्नमेन्ट बायदिसो जाबाय। दा अब्ला मोननैबो फेलियर, बिपिएफआबो फेलियर आरो इउपिपिएलआबो फेलियर। बिजेपिनि अननाय आरो साहारा नङाबानो बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो हाया। आरो दिनै बिपिएफआबो बेखौनो प्रुभ खालामबाय। आरो बिपिएफनि एग्जाम्पल आरो इउपिपिएलनि एग्जाम्पलानो गासै बर' रायजो राजानि थाखाय थोजासे एग्जाम्पल जे दिनै जोंनि आन्सलिक दला गाव हारसिङै जेबो मावनो हाया। दा बेखायनो आङो गासै जोंनि बड'लेण्डबासि बिथांमोनखौ खावलायनोसो सानदों जे नोंथांमोना दिनैहाय फोथायनानै थांदों बिजेपिनाव, बिजेपिया दिनै जायै जायै खासि गयायावहाय फाब माबा उदार जानो एन्जरफोरखौ होनानै लांबाय। मावजि सादुआ माफा माफा जाजोबनानै खासि गयायाव सौहैनायजों खोथोमजोब्बाय, मावजि हारसिंल' थांबाय। बेबायदिसो जागासिनो दङ दिनै। बिपिएफआथ' जोबखाबाय, दिनै गावसिनि दृश्यआनो फोरमायबाय बेखौ, माने इउपिपिएलआबो जोबनो थांगासिनो दङ। अब्ला सोरखौ नांगोन? बेखायनोथ' आङो बुंदों, दिनै बर'फ्रा जोंहानि मोनसे बिराद गोनांथार इसु दङ आरो बे इसुखौहाय आन्सलिक दला मावफुंनानै लानो हाया, नेसनेल पार्टिनि अननाय नांगौ। दा नेसनेल पार्टिनि अननाय नांगौबा थां नोंथांमोना बिजेपिजों थांजोब, गासिबो थांजोब, थांबायानो नङा होमबा? माथो मोनखो दिनै? फिथाइया थगायनानै जाजोब्बाय। आरो बेखौ फोथाया फोथाया मोनसे पार्टिया बिपिएफ उन उन हो, जों थांथारगोन, जों आवगायनानै थाहैगोन, हनै गिलु बालु एखे उदां अख्राङाव एक्सपस खालामजाबाय, थगायजाबाय। मा होनगोन, मा मागोन, माबा माबि दुसिलायलांबाय होनथावा। नोंथांमोनासो सोंगोन नामा? आं गिगासिनो दङ बेखौहाय। दा बेखायनो आं बुंनोसो सानदों, कंग्रेसाव फै। मानो इनडाइरेक्ट गभर्नमेन्ट बेलाय? इउपिपिएला हायाबा, बिपिएफआबो हामाराबा, नंगुबैयैनो बिथांमोना आन्सलिक जेबो मावनो हायाबा, बयबो रायजो राजाफ्रा ज' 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 जाजाय गिरजाब गिरजाब दोलै नोगोरै कंग्रेसाव हाबफैदो। नेसनेल पार्टियाव नोंसोरनो थादो, नोंसोरनो लिडार जादो, नोंसोरनो मा नांगौ दाफुंनानै लादो। आं बेखौसो खावलायनो सानदों। बेनो जोंनि प्रेस मिट लिंनायनि उद्देस्यआ। बिथांनि बै लेटार होनायाव मा मा लिरनाय दं? आरो जोङो ससियेल मिडियाफोराव नुनो मोनदों माखासे रिलिजियास बा धोरोमनि एसे हाबनायनि माखासे सोदोबफोरखौ लिरना होनाय नुदों जोङो। स' बे लेटारनि गेजेरजों, बे लिरनायनि गेजेरजों बर' समाजनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे बेले बेजे लाबोदों नामा? मैया दाखालिसो जोङो सत्य रन्जन बराखौहाय गर्जननि बुंलायनो नङा, गासिबो बर' राजखान्थि दोलोआनो जा, माबा मोनसे समाजारि सामाजिक आफादानो जा, बयबो बिथांखौ जोङो निन्दा खालामदों जे बिथांनि साननाय मथे बर' हारिया सोलिया। जेखि धोरोमावनो थाया मानो, जों बयबो बर'आ बर'खा। आरो जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनो दा लाबो होननानै जों बयबो होनदोंमोन। दिनैहाय बिपिएफनि जे दृश्य बा अर्थात हाग्रामा महिलारिनि बे दृश्य, आङो बिथांखौ बेखौ लानानै बुंनोनो गोसो गैया। आं फोथायनो गोब्राब मोनदों। हाजार हाजार लाख लाख बिदा फंबाया दिनै बिथांनो भट होनानै बिथांखौ गले गले देरहाहोबोदों, राजा खालामदों। बे 18 जन देरहानाया बे भटार्सफोरनिनो खामानि। दिनै बिथाङा बेबायदि धोरोमखौ लानानै जे माबा मोनसे खालामनो नागिरदों, बेखौथ' जों फोथायाखैमोन। मानो मावखो? दा बेनो मोनसे फोरमायनो नागिरदों जे दिनैनि दिनाव बिथाङा गावनि पावारनि थाखाय, गावनि शेयारनि थाखाय हामथारै खामानिखौ मावगोन नामा, आं बेखौसो गिदों। आरो बा ओरैबो बेरखांदों, अ सिगाङाव होमबालाय बिथांमोनहा मावजि सादुसो दिन्थिफ्लादोंमोन नामा? सेकुलारिजम हे, डेम'क्रेटिक, जोङो बयखौबो बिदा फंबाय, मा बर', मा हारसा, मा खृष्टान, मा हिन्दु, मा बाथौ, जों ज' बयखौबो नांगौ होननाया बे द्रामासोमोन नामा? दिनै बे आसल कारेक्टार नुजाबाय नामा? गोबां कुइसनसो फैयो। आं बेखौसो बिराद गिदों। आरो आयौ, जेखौ जाया, जेखौ सानफेराखैमोन, जेखौ रायजो राजाया हाग्रामानि बिसयै फोथायनो लुबैयाखैमोन, बिपिएफखौ फोथायनो लुबैयाखै, एटलिस्ट बेबायदि मावगोन होननानै दिनै बिथांमोना मावबाय पावाराव फैफिननो थाखाय। अब्ला बिथांमोना आरोबा मा मावबावगोन? बे मोनसे सानबोलावरिल' जाबाय, सोंलुल' जाबाय। दा बेखायनो गिख्रंदों आरो बयबो। आंबो गिदोंसो। हा, बेथ' बिराद गिदिर भुल जाबाय। दा बेखायनो बिथाङा गावनिसो खोथा, रायजो राजानियाव बिथाङा अपलजि लायो ना रायजो राजायानो अट'मेटिक बिथांखौ खेमा होयो, बे गावनि। बिथाङा दिनै बिराद गिदिर सासे पलिटिकेल नेता, बिपिएफनि दारुन दैदेनगिरि। हाग्रामा महिलारि होनबानो बयबो मिथिगौ सासे पावारफुल बर' लिडार होननानै। दा बेबायदि बिथाङाबो दिनैहाय मोनसे सेक्सननि मानसिखौ बेबायदि ब्लेकमेइलिं खालामनो नागिरोबा हो, दा बेथ' बुंनांगौ बिराद दङ, नाथाय आं बुंनो हाया हाया, गोसोआ गावो, खुगाया गेवा बायदि जादों आरो मा। बिथांनि बे गोरोन्थिनि थाखाय माखासे दोलोफोरा, नोंसिनि कंग्रेस बा इउपिपिएल बा बिजेपिया एडभान्टेज जागोन नामा बिथांनि बे गोरोन्थिजों? जोङो माखासे समाव नुनो मोनोमोन, बिपिएफआनो फैफिनसिगोन नामा पावाराव प्रेसिडेन्ट, खिन्थु दा बिथाङा मोनसे बिराद भुल मावनाय बायदि नुनो मोनदों। आरो थ' दस्रा दोलोफोरा बा इउपिपिएल दोलोआ मुलाम्फा जागोन नामा बिथांनि बे गोरोन्थिनि गेजेरजों? आङो बिदि मुलाम्फाखौ, एडभान्टेज अर्थात मुलाम्फाखौ आं सानाखै साननायालाय। गमामायैनो दिनै खृष्ट कमिउनिटिया आरो खृष्ट सिबियारि कमिउनिटिया जों बिदि साना साननायालाय। एक्सुवेलि हाग्रामाखौबो जथेस्थ' मानसिफ्रा मोजां मोनो आरो खेमा होनोबो रेडिखा। खिन्थु बिथाङा मानो होनदों, मानो होनाखै, बेखौहाय गाव रायजोनि गेजेरावहाय अपलजि लायोबा मोजां जागोन आरो आं सानदों। खिन्थु एडभान्टेजनि बेलायावहाय बेबायदि जिनिसाव आं एडभान्टेज लानोबो लुबैयाखै आरो एडभान्टेज लानायनि बाथ्राया नङा। इउपिपिएलआबो निस्सय सानाखैदां। खिन्थु बिथांमोनहाबोथ' बुंनांगोन, दिनै जिहेथु बिथांमोनखौ माखासे आनवान्टेड नंथारै एलिगेसनखौ होनायाव बिथांमोनहाबो होनदों खोमा। ओमफ्राय दा बिथांमोनहा बिपिएफआनो बुजिनांगोन आरो हाग्रामा बिथाङानो बुजिनांगोन आरो जे गले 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 बिथांमोनहा नाजादों बिजेपिनि अननाय मोनो, नाथाय जेसेबां नाजादों एसेबां बिथांमोनखौहाय एखे जोगारदोंसो। आरो दा बेबायदि गले गले खालामसेयावबो बिथांमोना माखौबा फोथायनानै थांबाय थानो नागिरनायासो बिराद गिदिर गोरोन्थि जादों। आरो गिदिर गोरोन्थि, एडभान्टेजनि बेलायाव आं सानाखै, जों एडभान्टेज बायदि मोनाखै। बिथांमोना गावसोरनो सुद्रायनानै लानांगोन, आं बेखौ लादों। साननैसो सिगां एसटि मर्सानि मोनसे प्रग्राम जादोंमोन सान्तिपुराव। रेव रेवा बिथाङा बुङो जे बिजेपि गभर्नमेन्टआ ट्राइबेलफोरखौ गोबां हेल्प खालामनो हरदों, एयारपर्टबो जानानै थादों, सेन्ट्रेलावबो मिनिस्टार हरदों होनना बुङो। थारैनो बिसोरो मोजां खामानि मावमारदों ना गाज्रि खामानि मावदों? मोजां आरो गाज्रि खामानि माने रेव रेवा बिथाङाथ' मा होनबावनो, बियो बिथाङा बिजेपि हिसाबै बे बाथ्राखौ बुंखागोन। खिन्थु सासे बर' सुबुं होननानै हिसाबै बिथाङा बेबादि बाथ्राखौ होननाङामोन। दिनैहाय ट्राइबेलफ्रा बिराद खहा जाबाय। बर'नि थार्ड एकर्डआ सबसे साबसिन आरो देरसिन एकर्ड आरो बेखौनो बर'फ्रा फाइनाल एकर्ड जागोन होननानैबो जोङो आन्दलनाव बिराद घसना होबाय थादोंमोन जे एबारनि एकर्डआनो बर'नि फाइनाल एकर्ड जागोन। जोङो गले गले आन्दलन खालामबाय थानो हाया। गोबां हाजार हाजार बर'फ्रा, रायजोफ्रा जिउ खहा जाबाय। दिनै नर्थ इस्टआवनो, एन्टायार नर्थ इस्टआवनो बे आन्दलनकारिफोरनि मादाव सबसे बांसिन मुंख्लं जानाया बर'फ्रानो जादों आरो जोंहा बिराद खहा जादों। दा बे हिसाबै जोङो एखेबारे गले गले सानबाय थादोंमोन जे बे बर'नि थार्ड एकर्डआनो जोबथा एकर्ड होननानै। खिन्थु दिनै बे बर'नि थार्ड एकर्डआ सबसे नखिला, गाज्रिसिन एकर्ड होनब्लाबो गोरोन्थि गैया। दा बे बेलायावहाय रेव रेवा बिथाङा बोरै बिजेपिया जोंखौ मदद होखो होआखै? बिजेपिया नों बर'नि खोथाखौल' दान, सारा इण्डियाखौनो थगायगासिनो दङ। दिनै औ भारतखौनो थगायबाय नोङो। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा, नों सिन्था खालाम। सोरबा होनो आंनि एकाउन्टआव 2000 हाबो एखमबा, सोरबाया होनगोन बेबायदिनो 10 जननि गेजेराव सासे बा 50 जननि गेजेराव सानै बेबायदि आरो बेबायदि लादों। नों नायदो, नोङो जानाय लोंनाय सिनि संख्रि फानलु थाव दालि गेस टेंखि गारि सालायग्रा पेट्रल गासैखौबो लायोब्ला मोनसे न'खरा मासाव, आं दाखालि हिसाब खालामदों इलेक्सननि सिगां, आं बे कमप्लिट पिक्सारखौ दुध का दुध पानी का पानी खालामगोन आरो जे बबाव बबाव जोङो बे भारतबासिफ्रा रायजो राजाया बिजेपिनो मासाव मिनिमाम 4000 जोङो मोनसे न'खरा खरसा खालामगासिनो दङ। मासावनो 4000 जोङो बै कंग्रेसनि आमोलनि समाव। दा बेखौ नायोब्लाथ' बिजेपिया बर'नोथ' मा खामानि मावनो मावा। बिथांमोना गावसिनि हिन्दी बासिनोबो मावाखै, सोरबा गुजरातिनिबो मावाखै, सोरबा इउपियानफोरनोबो मावाखै। खुनु रायजो राजानो बिजेपिया मोजां मावाखै बिथांमोनहा। आरो बिथांमोननि एजेन्डाया कमप्लिटलि ट्राइबेल, एन्टि ट्राइबेल आरो खारन बिथांमोननि जे दृश्य, जे डिजाइन, मैया दाखालि जोङो गुजरातआव गोबां गिदिर गिदिर नेताफ्रा बिजेपिखौ नागारनायनि खारन एमएलएफ्रानो बुंदों जे बिजेपिया ओरैबायदि स्ल' आरो स्टेडि बिजों मुभ खालामगासिनो दङ जे बिथांमोना ट्राइबेलफोरनि दलितफोरनि खुनु माबा मोनसे मोनथायखौ गालांनो नागिराखै, गासिखौबो फोजोबनो नागिरदों। जोङो बेफोरखौ नुखानानै आखायनो जोङो जे बिजेपियाव थायाखै, आखायनो नागारदों। दा बेफोरो जुदि नंगौबा रेव रेवा बिथाङा मानो साना हौवा गावनि बिदा फंबायखौ थगायलाबायनो नागिरदों जे बिजेपिया बर'फोरनि थाखाय गोबां मावबाय? जेबो मावाखै, जेबो मावाखै। जेसेबां दिन जोङो बिजेपिजों सिथाबनानै थागोन, एसेबां बर'हा खैफोद गोनां जागोन। खारन बिजेपिनि एजेन्डाया एक एक देश, एक भाषा, एक धर्म। बे एजेन्डाया मालाबाबो भारत बायदि सेकुलार कान्ट्रियाव, भारत बायदि गोबां जाथि जनगस्थि राव भाषा थानाय धोरोम थानाय फेब्रिक्स मोनसे नेसनाव बिजेपिनि सिस्टेमा, बिजेपिनि आइडिअलजिया खुनु भारतारिनि थाखाय मोजां जाया, आखायनो बर'नि थाखायबो मोजां जाया। कंग्रेस दोलोआ जुदि सेन्ट्रेल आरो स्टेटआव जुदि सरकार फैनायनि उनाव बिटिसि आवबो जुदि सरकार जुदि जायोब्ला नोंथांमोना बर'फोरनि राजनितिक रिजनेल पार्टिखौ फोथांना लाखिनायनि माबा मोनसे आइडिया? डेफिनेटलि आंनि डिजाइन मथे आंहा पियर, 100% पियर बर' हारिनि थाखाय आं दिनैसिम जे सानदों बे पियर। खिन्थु आं गरज'नो हारसिं हाया, नंखायथार आरो बियो फोलानाय जागोन। दा बेखायनो आं लुबैदों बर' रायजो राजाया दिनै बिजेपिखौ नुखाबायब्ला जे बिसोरखौ फोथायजाया, इउपिपिएलआबो बिजेपिखौ नुखाबायब्ला जे बिसोरखौ फोथायजाया, बिपिएफबो खनथाम जोख्लाय जोख्लाब जोखोदाव जोखोलाय जोख्लायलाय खालामजासेयावबो, जोदो खालामजासेयावबो, जोख्लाब जोख्लिब गाख्लाब गाख्लिब फिउ जोगार हरसेयावबो बे बिजेपिखौ फोथायबाय थायोब्ला गर्जना मा बुंनांगौ दङ? बेखायनो आं बिपिएफनि गासै बिपिएफनि टिमखौहाय खावलायदों, कंग्रेसाव फैदो, ज' ज' जाजाय मावनानै एखेबारे बर'नि मोजांनि थाखाय मावनानै लानोसै। आरो बे इउपिपिएलखौबो आं खोनादों, इउपिपिएलआ मैया दाखालि होनदोंनो सिं सिं कंग्रेसखौसो मोजां मोनोलायनो गावसोरो, कंग्रेसा फैबा जोंहा मोजां जागोन, कंग्रेसा खिन्थु थगाया। दा आंनि बाथ्रा नङा, इउपिपिएलनि मानसिफ्रानो बे जिनिसखौ होनगासिनो दङ। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बुजिदो आरो फैबाय थानाय समाव माबायदि आगान लानांगौ लादो। आरो गर्जना हारसिं जेबो मावनो हाया, आं दिनै उमुख मावगोन।